गुन्जिफोर फैबाय आरो ना रायजोफोर गुन्जिफोर नोंस्रा गुन्जिसो दे जों गुन्दा नोंसोर गुन्जिफोर जों गुन्दाफोर मिथिबाय नङा साले जों गुन्दा जोबसो ओमफ्रायहाय द्राग्सनि बुस्थुखौनो बावबोदों आरो ना न'आवहाय ओमफ्राय बेखौ लायफिनबाय आरो ना द्राग्स जाग्राफ्रा माथो बेनुथि बेग लाजोबनाय बे बेगखौ दोनथ'नांगोनसै बिदिजों जानाय नङा बुजिबाय नोंसोरो लाना खानसै बेगखौ लाना खार नामा दा फैसा गैयाबा द्राग्स जानो फैसा गैयाबा नोंसोर बिलाबायगोन मिथिबाय जों नैबे जियारानि बिनानाव आरो ना रायजोखौ सोरथो सिनाय सोरथो सिनाया गोबावजों लोगो मोननाय सालथे गोबावजों लोगो मोननाय आखाइया माथो हौवा लानो बायदि गोरा गोरा दा गुन्दाफोरनि जाबाय आरो ना रायजोफोर औ माने बाय साखावनाय सोरो जोंना द्राग्स माफियाफोरनि गारि नालाय दानिफ्राय फैबायफोर दे गाहायाव मा हिन्जाव लालाबायना बेरायगासिनो दंसिगोन आय' गैलालै आय' द्राग्स माफियाफोर आरो ना माखासे थांगोरबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो केडिसियावहाय जानाय सोलिगासिनो दं आरो ना होमबा ना रायजोफोर फिथा गुगुनि नायदो नैखौथ' आइखोन माला मोनजायो जंथाबनाय नुबाय मिथिबाय माबा होननो सानो नामा माबा होनदोंमोन आं होनथ'ला बेखौ दा होनथ'ला दा मानसिखौ मा दिनै बेखौ नायलाय